खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे अननाय बरनाय बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान रेसिपि लानानै फैलायबाय। बेनो जाबाय माइब्रा माइरंनि नास्ता। दा आं बे माइब्रा माइरंखौ माबोरै नास्ता बानायो बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदों। थुदों होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदों जोबजासे। नैया लोगोफोर आङो दानिया बे माइब्रा माइरंखौ हरावहा सोमना दोनदोंमोन। दायो फुङावहा आङो सुखांबाय। दा बेखौ एवनोसै घिजों। नै लोगोफोर आं सारायखौ जानना होबाय। सारायावहा आङो दा घि होनि। नैया लोगोफोर आं सारायावहा घिखौ होबाय। नोंथांमोना घिनि जायगायाव रिफाइनखौबो होनो हागोन। आं घि होदो। घि होबा माने घिनि मोदोमनाया मोजां नालाय नाखाय आं घि होबाय। दानिया सारायनि थावा गुदुं जाबाय। आंनिया बे काजुखौ एसे एवना लानि। काजुखौ एसे एवजोबना लानि। बारा टाइम एवनाङा काजुखौ दसेयावनो बोख्लायनांगो। दानिया काजु एवनाया जाबाय आं बोख्लायनोसै। बारा गोबाव एवनाङा काजुखौ। दानिया बे काजु बादाम एवनाय सारायावनो घि दोङो आरोना। बे घिजों दा आं माइरंखौ मोजाङै एवना लानोसै। घि होआखै आं बेलेगयावनो घि दोनखायो। दा इखौ एवना लानोसै मोजाङै एरना होनि। दानिया बे माइरं एवनायाव नोंथांमोना रं होनो हायो आरो होआबाबो सोलियो। दा आंबो होआखै। आं गुर मिथाइ होगोन नालाय गुर मिथाइया एसे कालार जाखायो नालाय। माइरंनि दैया रानागौ माने एवबाय थानांगौ। जेब्ला बेफोरबायसा एसे आथा आथा जायो होमबाना दै एसे होना होनोसै। दानिया एवनाया जाबाय। एवहा नोंथांमोना संख्रिनि खालामनोबाबो हायो। ओमफ्राय आरो गुर मिथाइ होनाबो एवनो हायो। ओमफ्राय सिनि होनाबो एवनो हायो। जाय जेरै मोजां मोनो। आंथ' बांसिनानो संख्रिजों मोजां मोनो। साया गोदै जायो नालाय। ओमफ्राय आं संख्रिनिखौ बांसिन मोजां मोनो आरो। ओमफ्राय थेवब्लाबो आं दिनै संख्रि होआ गुर मिथाइ होनानै बानायगोन। नैया जा आराम आथा आथा जाखाबाय। आथा आथा जाखाबाय माइब्राया। माने दैयाबो रानबाय। दानिया आं बेवहाय एसे दै होना होनोसै गिलाससे। गिलाससेयाव जायोना जाया नायनोसै। दैखौ एसे बांद्रायबो होनाङा। आरोबाव एसे नांगोन दैखौ। गिलाससे होग्रोबाय। आरो एसे होनोसै। दा आं इयावहा एसे गुर मिथाइ होना होनोसै। नैया एसेबां गुर मिथाइखौ होना होबाय आङो। गुर मिथाइनि जायगायावहा गोदै जायाबा संख्रिबो होनो हागोन। दानिया इखौ गुर मिथाइखौ होनानै आरो गासै एरना होनोसै। दानिया बे दै होनाय समावनो नै आं किसमिसबो होनोसै। किसमिसबो होना होनि। ओमफ्राय काजु बादामखौबो होना होनोसै। ओमफ्राय नै बे आंगुरखौबो होना होनोसै। दानिया मोजाङै एरना होनि। दानिया इखौ खोबना होनोसै। गेसखौ गोसा होनाङा मिडियामाव खालामना खोबना होनांगौ। नैया दानिया धागनाखौ खोबना होबावबाय। पुरा 10 मिनिटसो गेसखौ एकदमबारे खमायनानै ल' खालामनानै खोबना होनोसै आरोना 10 मिनिटसो। ओमफ्राय 10 मिनिट जाबा एरना होगोन आरो खेबसे। नैया दानिया 10 मिनिट जाबाय। दानिया एरना होनोसै एसे।
दानिया एरनाया जाबाय। दानिया आं बेखौ आरोबाव खेबसे 5 मिनिटसो ढाकनाजों खोबना दोनथ'नोसै। आं दानिया एरला आरोना मोननाय हालासे 5 मिनिट माने खोबना दोननोसै। दैयाबो रानखाबाय नालाय। ओमफ्राय 5 मिनिट जाबानो आङो गेसखौ बन्द खालामना होगोन। मोनबाय आरोना 5 मिनिट जाबानो। नैया दानिया 5 मिनिट जाबाय मोनबाय आरोना इयो। दानिया बोख्लायनोसै इखो थिख्लायनोसै मोनबाय इयो। नैया लोगोफोर दानिया आंना जाबाय माइब्रा माइरंनि नास्ताया। नायदों नोंथांमोना माबोरै नुदों? आं मोनसे जाना खोन्थिनोसै नोंथांमोननि गेजेराव। लोगोफोर जेब्ला आङो बेखौ बानायनाय समावहा माने दै होदोंमोन ना लोगोफोर, बे दैनि जायगायाव नोंथांमोना गाइखेरबो होनो हायो। गाइखेर होबा माने टेस्टआ बेलेग आलादा जायो आरोना। जों बहुतानो हमनानै जायो। लोगोफोर नोंथांमोना इफोरबायसा घिजों रिफाइनजों एवनानै जाफेराखैबा एवना जाना नायदों। ओमफ्राय जाना नाय माबोरै नाङो ओमफ्राय आंखौ कमेन्टआव खोन्थाहर। जा गोथाव नाङो इफोरबायसा एवना जा नोंथांमोना खेबसे। आं जाना खोन्थिनोसै। जोबोद गोथाव जादों। गुदुं गुदुंनो ओंखाम नांलायलाया आरोना इखौ फुङावहा मोनजादोबा सोलोयो। ओंखाम जानांगौ बाथ्रा गैला आरोना फुङावहा इखो जुदि साहाजों मोनजायोबा। जोबोद टेस्टि जादों। दानिया नोंथांमोना माबोरै नुखो लोगोफोर प्लिज आंखौ कमेन्टआव खोन्थाहर। आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदों प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो, शेयार खालामना हो। खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ आङो आपल'ड होयोब्ला नोंथांमोननि गेजेराव जाहाथे आंनि भिडिअआ सहैयो। होमबा आरो भिडिअखौ जोबथारनाय लाइक होनो दाबावगार लोगोफोर, लाइक खालामना हो। होमबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। होमबा दिनैनि थाखाय बयखौबो बाय बाय लोगोफोर।